जिल्लानि दा बे समाव जोंहा मोनसे हाबाफारि लानाय जादों रेलि बे रेलियाव बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सफैनो हानाय लोगोसे बर' बिमा गौथुमनिफ्राय मिरुनिफ्राय नुजाथिफैनो हादों लोगोसे जोंनि तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनिनो गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जोंहा सासे नुजाथिफैनो हादों आब' जोंहा गाहाय लिंथुमगिरि हिसाबै गामिनि जाफुंसारो बेखौ आसा फारिनानै बयनिसिमबो साबायखर बावनानै आं फंनैसो बुंनायजों लोगोसे बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। जिउ लावथों बर' बिमा गौथुम जिउ लावथों जय बर' बिमानि जय बर' बिमानि मानगोनां लहित चन्द्र बर' आदा बिथां आरो बर' बिमा गौथुमनि मिरुनि लिंथुमगिरि सासे लिंथुमगिरि आरो जोंनि जिल्लानि बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लादों आरो बेवहाय बाहागो लादों जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जोंनि दखरा आफादफोर दङ दखरा आफादफोरनिफ्राय बेयाव बाहागो लाफैनो हादों दा बेनि थाखाय बाहागो लाफैनो हानायनि थाखाय समाज बेरेखायै हाबाफोरनि हेंथायै गोरोन्थियारि हानजा सुरनाय This is the awareness come protest rally against anti-social activities and its views of the Banjaigiri Boro Bima Gautum Bodo Mothers Associations from Tamilpur District लाइमोन बैसोनि सेंग्रा सिख्ला गाज्रि लामायाव आगान होनाय जौ जुवायाव गफबनानै थानाय लाइमोनफोरनि फालांगियै लांखारजानाय लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिजों जुलि जाहैनाय बायदि निसा लानाय जिउआ सिलिंखार जानाय बेफोरनि सायाव हारिनि हारिमुवा गेरेमसा जानायनि अनगायै नोरजिया जालांनाय आरो बायदि जेंना बेफोरखौ लानानै आइजो माहारिनि गौथुम जोंनि हारिया गेरेमसा महरै थांनानै थानांगौब्ला बुहुमाव फारफ्रोमथिंनिफ्राय जों सांग्रां जानांगोन बुहुमनि दाब दाब जायगा जेरावखि थाया मानो रायजो राजा नोंथांमोना सोलोंथायाव गोसो होयै जुलि जाखानाय आइजोफोरा न' गारनानै खारनाय रांनि आंखालाव गावनि सन्मानखौ नेवसिनानै बायदि आवसारि रिल्स बानायनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ बे रंगिना संगिना बुहुमाव गानफब जोमफबै देलाय मालायै दिन्थिफुंनांगौ बेसो बाख्नायथाव माखासे समाव गावनि रावखौ बाहायनायनि अनगा गुबुननि रावखौसो बजबनानै लानाय
तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनि सासे गोख्रों सोद्रोमा माइदांस्रि बर' बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायजों लोगोसे तामुलपुर बिमा गौथुमा लानाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर' बिमा गौथुमनि मिरुनि बेंखनगिरि कनभेनर मानगोनां बिथां उदांस्रि दैमारि बाहागो लानो हानाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट बर' बिमा गौथुमनि एसिस्टेन्ट क'अर्डिनेटर मानगोनां बिथां मानगोनां सोद्रोमा बाहागो लानो हानाय जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिथां जिबन दैमारि बसुमतारी समाज बेरेखानि हेंथायै समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै जोंनि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि दिनै गिबि खेबसे लानाय जादों। बेवहाय गोबां सुबुं बेवहाय बाहागो लानो हायाखैब्लाबो जिखिनि बाहागो लाबाय बेजोंनो जिहेतु जागायनाय हाबाफारिसिम आरो जोबजासिम बयबो जाहाथे बाहागो लानानै जों मोजाङै फोजोबनो हायो बेखौ आंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। जोङो मोनथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समाव माखासे हाबाफारिफोर लाबोदों आरो बेयाव एबसुआ मोनसे थांनाय गोलाव समाव माखासे सानदोंब्लाबो बे आइजोफोरनि थाखाय एखुथा मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय सानदोंमोनब्लाबो थांनाय गोलाव समाव हायाखैब्लाबो बे फुल प्लेजेड हिसाबैबो थांनाय गलाघाटनि कनफारेन्सआव बे आफादखौ दानाय जादों। दा मानोना थांनाय गोलाव सम सोमावसारनायाव आबो हिसाबै बेवहाय बाहागो लादोंमोन आइजो हिसाबै। दा बे 2010 मायथाइनिफ्राय जि साख्रिनि आन्दलन खालामबाय दा बेवहाय एबसुआ मोनसे गुनखौ खालामबोबाय थादों आरो माखासे बर' मादार्स एस'सिएशनआव द्वारा বরিশাল আমার কর্মরত গ্রহণ করার জন্য সমস্ত মাননীয় বিভিন্ন কনসুলটা রেভিনিউ সার্কেল অফিসার তামলপুর সেখানেও আমার প্রথম সম্বর্ধনাটি গ্রহণ করার ফলে তামলপুর ডিস্ট্রিক্ট বড় মাদার্স এসোসিয়েশনের তরফ করা এখন যারা আমার মাননীয় সার্কেল অফিসারের নম্বরে আশা করুন মুম্বাইয়ের সামনে বেশি কারো দেওয়া হবে আমরা আশা করি এই নম্বরে তামলপুর ডিস্ট্রিক্ট বড় মাদার্স এসোসিয়েশনের তরফ নম্বরের সামনে জীবন ধন্যবাদ।